खुलुमबाय आंनि आंगोफोर, आंनि चेनेलाव फिन बराय हरबावबाय। दिनै जोंहा फिसाजो रुंसारि मनिका बर'नि सारादुनि माखासे खामानि आरो मावनो लानाय हाबाफारिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरोना लोगोफोर, नायलांदो। अखा फ्रि फ्रि हाबाय थानायनि थाखाय एसे तिलपार सोंना होदोंमोन आरो लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायदों अन्नानै आंनि फिसा मनिका बर'नि मुङै बोर सारस्रिहर, जाहाथे आंनि फिसाया सोरगो रायजोआव मोजाङै मोजां जायगा मोनहैयो। अन्नानै बोर सारस्रिहर लोगोफोर। 모tor dong. Ôi, nào làm đây, nào. Nào làm cái này nữa. Đang rẻ không bạn.